अन्नायगाफोर बेनिखायनो दिनै आं नोंसोरो जेब्ला नोंसोर पापनि गलामफोर जानानै दंमोन अब्ला नोंसोर धोरोमनि सिङाव गैयामोन जेब्ला जोङो पाप मावो धोरोमखौ जों सिनाय रोङा जायो जेरै बे पेन्डेलनि सिङाव जों दङ धोरोमनि सिङाव मा दं इसोर दं धोरोमनि सिङाव सैथो दं धोरोमनि सिङाव जिसुआ दं धोरोमनि सिङाव स्राङा दं जेब्ला पापनि सिङाव मा दं पापनि सिङाव थैनाय पापनि सिङाव मुगैनाय पापनि सिङाव हिंसा पापनि सिङाव होसोनाय मुगैनाय हिंसा बोराबनाय बे गासैबो पापनि गलामफोर दा जों दिनै अन्नायगाफोर जों धोरोमनि सिङाव थायोब्ला धोरोमनि सिङाव अननाय फोथायनाय बिनाय स्रां सैथो नंगौ बे गासैबो इसोरनि सिङाव नाथाय जेब्ला जों पापनि गलामफोर जायोब्ला पापनि सिङाव जेब्लायबो जों दा मिथिनो मोनबाय थैनायसो दं अन्नायगाफोर बेनिखायनो बे दा लाजिथावथाव सानजानि खामानिखौ मावनो नोंथारा मा लाब जादोंमोन जेब्ला अन्नायगाफोर लाजिथावथाव सानजानि खामानि मावनाया मा बेलाय जेब्ला जों हमजागोन संसाराव गाज्रि खामानि मावोब्लाथ' जोङो बिसार गोलैगोन जोबनायाव आरोबाव सोरगोरायजोआव जोङो बे नरकआव गारजागोन बेखायनो सानसे समाव नोंसोरो मोनसे फिदिनाय बाथ्रा खोन्थादोंमोन आं बेखौ दिनैसो खोन्थानोसै खायसे खायसे बुंनो नागिरो दैमाला बे आगोलनि सल'खौनो बेखौनो खोन्थाबाय थायो बाइबेलनि बाथ्रा जेखौ नों फरायो बेखौ नों सानफ्रोमबो मोनबाय थाखायो गाबोननिखौबो नोङो गुबुन दिनावबो मोनगोन जोंनि गोथां बोसोना बे बाइबेल गांसेयानो बे जिसु सासेयानो आरो बेखौनो जोङो गोबां रुटिनाव मोनबाय थागोन जोंनि बाइबेल केलेन्डाराव मोनबाय थागोन बेबायदिनो माखासे फिदिनाय बाथ्राफ्रा बबेबा समाव बे बोसोनजों गोरोबनो हागौ जायखौ नों खोनाब्लाबो दिनै जों बेखौ खोनाफिननोबो हागौ बेनिखायनो सोरबा साननो हागौ बिनि बुंनाय बाथ्राया बे आगोलनिखौनो खोन्थाफिननो जानो हागौ नाथाय बाइबेलनि बोसोना बे फरायनायखौ नों फरायफिननो हागौ बे जिसुनि गाहाम बाथ्राखौ बेखौनो नों फरायफिननो हागौ आरो बे फिदिनाय बाथ्राबो मालाबा बेनो गोरोबफिननांगौ जिसुआबो गोबां फिदिनाय बाथ्रा खोन्थादोंमोन दा अन्नायगाफोर सासे मास्टारा जेब्ला गावनि हिन्जावनो सना होनो थाखाय बे जेब्लायबो हास्थायब्लाबो मोनाखै मानोना बियो प्राइभेट मास्टार बेना दरमा गैया हिन्जावखौ बुंदोंमोन मोजां मोननायाव जेब्लानो आंजों जुलि जागोन आं नोंनो गोबां सना होगोन बेबो सनानि लबावनो दानिया बेजों हाबा जाबाय हाबा जानायनि उनाव गथ' सानै मोनबाय अब्लाबो सनाखौ मोनाखिसै सना मोनैनि थाखाय बे बोराबदों गथ' सानै जाब्लाबो बावनांसिगौमोन सना मोनैनि सामफ्रोमबो बखियो बोरो मास्टार बाबु नों आंनो सना होनो होननानै बै समाव मोजां मोनलायनाय समावबो सना होगोन होननानै दिनै नोंनि मास्टारा दिनैबो दासिमबो प्राइभेटआव दं बेयो गावनि बेथन मोनैखाय धर्मा मोनैखाय गावनि हिन्जावनो बे सना होनोब्लाबो हाया सानसेखालि बे अखानायसे नायसे नांलायबाय बै समावनो आंखौ थगायनानै सना होगोन होननानै नों आंखौ हाबा लाबाय दिनै बोरै सनायालाय अब्ला बे समाव बुंबाय आं होफैथारगोन बाबु बिमा आं नोंनो दिनै सना लाबोथारगोन बेनि आखायाव 1500 थाखा दं 1500जों सना मोनना मोना सना दाग्रानाव थांबाय आं दिनै लाबोथारगोन प्रमिस आं दिनै प्रमिस लायो आं नोंनो सना होफैथारगोन गोदोनाखौ नांगौ ना खोमानिखौ नांगौ आंनो खोमानि फरखरि सनाखौ नांगौ सना दखाना जेब्ला थाङो सनाखौ सोंबाय गासैबो दामा 15,000 20,000 दानिया बेनावथ' 1500 1500ल' दं 1500जों माब्रै बे सना मोनो ना बाजार बायदि दामा दामि खालामगासिनो दं बार्गेनिं खालामगासिनो दङ अब्ला बे गावनि फोरोंनाय बे सनाव फानग्रानि बे फिसाला सारा 1500 थाखानि आं होनो हाया बे खामानि दाम बे 20,000 1500नि हरदो बेथ' हरनो हाया सानबाय बे खर' गाज्रि जाबाय नामा मास्टारालाय खर' गाज्रिसो बे मास्टारा अन्नायगाफोर जेब्ला बियो दामा दामि खामाय थानाय समाव बेजों रायलायाखिसै न' सिङाव सना फानग्राया न' सिङाव हाबनानै बियो साहा लोंहैदों नाथाय बे थाङाखै बेनि गोसोआव सैताना गाखोबाय मानसि गैयै समाव आं सनाखौ लाना खारनोसै नाथाय ग्लासजों साबि मारिनाय अब्ला बियो सनाखौ नुनो मोनजोबो ग्लास सायाव ओमफ्राय ग्लासखौ बे अन्थाइ गेजेरजों देख्रुबनानै सनाखौ लानानै खारबाय बै खनायाव थानाय माखासे हारसाफ्रा नुबाय बेनि खावनायखौ नुनानै सर धर
हाथाय सालाव होसै खनायाव मोनहैबाय जेब्ला बे सिखावखौ मोनो खिन्थु सिखाव नङामोन सासे मोजां मास्टार बियो जानो हागौ फारिसनिबो दैदेनगिरि मण्डलिनि दैदेनगिरि समाजनि प्रेसिडेन्ट आरो बियो गामिनि एमइ स्कुलनि हेड मास्टारबाव नाथाय प्राइभेट दिनै बियो सासे समाजनि दैदेनगिरि मण्डलिनि दैदेनगिरि आरो हेड मास्टार जालायनानै बे गावनि मान सन्मान गासैखौबो बावजोब्बाय मानोना बे पापनि गलाम जाबाय पापनि गलाम जायोब्ला इसोरखौ नुहुरस'वा पापनि गलामाव जायोब्ला सैथोखौ नुहुरस'वा पापनि गलाम जायोब्ला बिमा बिफा मण्डलि समाज रावखौबो नुसनहरा जेब्ला जों पाप मावो जेब्ला जोङो गावनि आइ आफा दं आंनि आदा आबौमोन दं आंहा धोरोमा बिदि होबथानाय दं बेखौ जों नुहुरस'वा बेखौनो जों पापनि गलाम जेब्ला बे मास्टाराबो सनानि न'आव गावनि बिसिखौ अनजानो लुबैनायाव दिनै बियो सना सिखाव नङाब्लाबो बे सनाखौ लानानै बे खारबाय आरो जेब्ला हाथाय सालायाव बेबो बुयो बेबो जोयो बेबो सौवो गावजों सौलायनो मा जादों नोंथां आंबो मिथिया नोंथां फंसे होबोबाय आं बे बुंबाय खेबसे सौगासो सौबोबाय मानो मा जादों आंबो मिथिया सिखावनोलै सिखाव बेबो जोयो बेबो बुयो बेबो सौवो खाथि नुबाय आयो माथो जोंनि सारसोलाय सारखौनो फंसे सौफ्लांबाय आं हा सारा मा जाखो मा जादों सार आं जेबो मिथियाल' होनबाय मानोना बियो सना सिखाव नाथाय बे सासे समाजनि दैदेनगिरिसोमोन सनाबो खावफेरामोन दिनै बियो बे लासिंसिं सानजानाय खामानिखौ मावनानै बेहा मा जाखो बेयो जादों अन्धकाराव साजा बे लासिंसिं सानजानाय खामानिया मा अन्धकाफोर नोंबो सासे जोहोलाव समायना सासे जोहोलावजो सासे मोजां दैदेनगिरि सासे नों मोजां फरायसुलि नोङो गामिनि मोजां इयुनखौ दैदेनग्रा नों सासे मोजां फरायसा सासे नोङो मोजां गथ' गामियाव बयजोंबो बाख्नायजानाय नाथाय जेब्ला नों पापनि गलाम पापाव गोग्लैगोन जेब्ला जोबनायाव जेब्ला नों बिसाराव गोग्लैगोन नों बे पापनि मावनायनि साजाखौ मोननानै माला जाखो बिनि लामा जादों थैनाय अन्धकाफोर बेखौनो पापनि गलामफोर जायोब्ला बे जों थैनायसो अब्ला बेखौ पुलिसफ्रा मोननानै बेखौ लानानै थांबाय स्टेटमेन्ट खालामबाय नोङो बे सनाखौ खावनायाव नों सानाखैमोन नामा नों बुजागोन सार आं माब्लाबाबो सानाखै माथो सानदोंमोन माब्रै आङो बे सनाखौ मोनगोन बेखौल' सानबाय थादों अन्धकाफोर जेब्ला जोंबो जोहोलाव जानानै सिख्ला जानानै आं माब्रै पापाव गेलेनो मोनगोन माब्रै बे सेंग्राखौ मोनगोन माब्रै बेजों लाइन लानो मोनगोन बेखौनो सानबाय थायो नाथाय बे मावनायनि साजाया मा जागोन बेखौ साना अन्धकाफोर दानिया बे समाव आं बेखौ सोंबावदों जेब्ला नोङो बे सना खावनायनि थाखाय नोंनि हमजागोन एबा नोंबो बुजागोन बेखौ सानाखै नामा सार आं जेबो सानाखै आंनि बुजागोन आंनि बेबायदि आथिं आखाइ बुफाय जागोन आं बेखौबो सानाखै सार आं माब्रै सनाखौ मोनगोन माब्रै सनाखौ मोननानै हिन्जावनो हैनो हागोन बेखौनो सानदों सोंगासिनो स्टेटमेन्ट लागासिनो दं नों जे दिनै बे सना खावनायनि नोंनि दाया नोंनि साजाया दिनै नोङो 10 बोसोर जेल नों बेखौ सानाखै नामा बेखौबो आं सानाखै सार आं बै जेलखौबो नुहुरस'वाखै बै पुलिस थानाखौबो नुहुरस'वाखै दिनै आं बे बुजागोन बेखौ माब्रै सनाखौ मोनगोन बेखौल' आं सानदों बेनि ओंथिया बेनोदि अन्धकाफोर जेब्ला जोंबो पापाव गादि लागोन पाप मावनो सानगोन जोंहादि आइ दङ आफा दङ मण्डलि दङ समाज दङ आंहा जिसु दं बेखौ जेबो रावबो नुहुरस'वा अन्धकाफोर बेबादिनो पापा मोनफा मोनफा होबथानाय दोनो आं नोंसोरनाव सोंनोसै आंनि मोखांखौ नुदोंना नुवाखै नुदोंना नुवाखै अरे नाहात नुदोंना नुवाखै दालाय नुदोंना नुवाखै नुबाय बेबादिनो जोंनि अन्धकाफोर पापा जोंखौ होबथानानै होथेनानै दोनो जों मालाबाबो अन्धकाफोर जोंनि पापा मोनफा मोनफा पर्दा स्क्रिन जेब्ला बे जायगायाव स्क्रिन दोनोब्ला
बाहाय सोरबा राजा रानि ओंखारगोन सोरबा मोसानाय ओंखारगोन बे स्क्रिनखौ फैसालिखौ पर्दाखौ जेब्ला बोखारगोन अब्लासो बाहाय गाबनाय दुखु नाटक गेलेनाय गासैखौ नुजोबगोन मोसानायखौ नुजोबगोन बेबादिनो जोंनि जिउनि पापफ्रा जोंनि मैखुनखौ होबथानाय जादों जों इसोरखौ नुनो मोना इसोरनि बोरखौ मोननो हाया दिनै बेनि ओंथियानो जादों बेनि बिबाना जादों थैनाय अन्धेगाफोर पाप मावोब्ला पापनि बिबानखौ मोनगोन बे जादों थैनाय बेबादि जों पापाव दङ नामा दा अन्धेगाफोर नोंसोरो